लोगोसे मा दंबावो नोंथांमोना नायलांबाय था नुलांगोन जिखुनु फुहांबाय नै फुनायखौ दिन्थिग्रोनाय जाबाय दिन्थिग्रोनो लागायजेनबाय नै दा जों नायलांबाय था नुनो मोनगोन दै बारबोनायावबो ओरैबायदि जाबोखादोंना जाबोदोंना ओरैबायदि बेखायनो सानदोंमोन खिन्थु जोंना दाबो साबस्क्राइबारआ एसे खम ना बेखायनो लाजियो ओंखायनो माबार 1K साबस्क्राइबार कमप्लिट बानायना होदो ना मा बुङो नंगौ माबारै थाबैनो जों एसे मोजां लाबोनो हानायफोर बायदि आरो ना नोंथांमोननि अननायाव बानायनो नाजागोन आरो ना 1K मोनोब्ला 1K बानायना होदो थाबैनो भिडिअआ एसे साबसिन फैगोन आरो ना जेब्ला फार्स्ट इउटिउब चेनेल खुलियोब्ला माने बयनिबो क्वालिटिया बारा मोजां जाखाया ना नङा होमबा जेब्ला एसे फोरना एसे गिदिर देरलाङो अब्लासो क्वालिटियाबो मोजां जायो थारमाने एसे माबा लाजिनाय मोनो आरो ना फिसा चेनेलाव माबा बेफोरबायदि बानायनो एसे थाबैनो 1K साबस्क्राइब दाउआबो बुथारनाखै नै नाव गाखोनायाव दाउआ थैबोखाबाय दैयावनो लोमनानै बिस्रा दाउआ अन्थावथावनो मा बुंबावनो आरो जिखुनु जों हांलांबाय थागोन दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था लागायजेनबाय नै लागायजेनबाय सावथुमजेनबायानो नै आलदा हाखानायखौबो दिन्थिगोन र' दा खिन्थु जाग्रा जों साथामल'लै दिनै गोगोम जाखागोन आरोखि जानो हागोन ना हाया नायनोसै नायलांबाय था नुलांबाय थागोन खिन्थु जासिगोन आरोखि दिनै ओंखाम जानाय गैया दिनै जों लागायगोन खानायाबो फाग्ला स्टाइलनि लानो सानदोंमोन फाग्ला स्टाइलनि जाहांबायानो नै नै मेजेमा आयो खिबुजों ओइ खिगबाय नामा आयो जानांगौ जा ओइ हानोसै हाबायानो नै साला ओइ खोनाया र' ओरैदि माथो स्प्रिंलै स्प्रिं थाखायो दाउ बयलारनि इदि स्प्रिं थालायलायो औ स्प्रिं थायो दे सनानि स्प्रिं रायो लादो पकेटाव सोनानै दिनै नुबाय दा पकेटाव सोना लादो ना माबा औ सनानि स्प्रिंखौ दा स्प्रिं गाबाय दा जायखिया जोंना दा नै एसे लागायगासिनो मोनसे मोनजेनबाय दा नै नायलांबाय था माखासेया ओरैहाय हांगासिनो दं नै आरो जोंहा दा ओरै एसे लोंजेनबाय आरो ओरैहाय एसे देहाखौ गोजोन सुग्लायहोनो थाखाय जों एसे मा होनो लकेल ना लकेल लाजेनबाय आरो ना लकेल लाबोफादों एसे माइरंजों बानायनाय नायलांबाय था नुलांबाय थानो मोनगोन नै फुनजेनबायानो गाइसमोन नायलांबाय थादो नुलांबाय थागोन जों दिनै माबायदि जागोन आरोना ओंखामाथ' जाखानाय जानाय नंखाला दिनै बेखौनो जानानै थानायसै आरो दिनै बयलारखौ मासे हानानै माने सेखोनानै आरो बोथोराथ' दाबायदियाव नंद्रायामोन अब्लाबो स्पेसियेल पार्टि बानायफैनाय आरो जों फिसानो फिसा दंना गिदिर नै बयलार दंलायबावो मासे साथामजोंनो ओइ बे मोनगोन ना मोनालै बा देरद्रायगोन नामा मोनगोन दा लागायजेनबाय नै जोंना ओरैहाय होजोबबाय नै हांनाय सिस्टेमा नुबायना माबायदि हांनाय सिस्टेमा माबायदि हाङो जों नै होलाबायखाबायल' नै जायगाया बेनो आरोना आइ नदि होनो नामा ना बिमा दैलां ओरैहाय बे बैग्रिया थायनाय समाव बिराद गोदैखा नै बेनो सिगांसिन जोबगोरो बेहाय दैलामबारिनि बैग्रिया दा बेनो बयनिख्रुइ सिगां जोबगोरोना बे बैग्रिया देन्जार गोथावखा जानो नैबे नोंसोरबो जाफैनो गोसो दंबा जाफैनो हागोन बेनो आरोना नै बेखौ जानो नांबा जाबा बेखौ जानो मोनसे आथिं जाब्ला आखोर गाज्रि जायो होनदों नामा गाइसमोन बे बाथ्राया नंगौना नङा सैथो नंगौना कमेन्ट खालामनानै जाबाय मिथिबाय कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय कमेन्ट खालाम गोदो गोरलैनिफ्राय आथिं जायो आं दाउनि आथिं माने गोदो जोंना मामि बाबामोनाबो बुंखायोमोन आरोना आथिं जाब्ला आखोरा मोजां जाया मायानो बे नङा बेयो बाथ्रा नङा बेयो ओरैनोसो आरोना गाइसमोन जाखाया जायना जिखुनु कमेन्ट खालामनानै जाबाय आरोना दाउ आथिं जाब्ला आखोरा गाज्रि जामोन ना मोजां जामोन आंथ' जायो गोरलैनिफ्रायनो आखोरालाय माथो मोजां जायो आंना
जों आरो दाउ आथिं खर' मोनजाबा जादों बायदिखौनो मोनलायलाङा ना लागाय आथिं गांखं खर' बेफोरखौसो साबसिन मोनो आं जागोन आङो जाजोबबाय आंनि हाराल' दोनबाय आंनो सिख्ला नांगौमोनलै kan आं बिथांनो गारफ्रानो जानो गोसो दंबा जानो हागोन गैया बेनिया सासेबो जानाय नङालै udah suruh जानाय नङा खिन्थु नोगोद जाबाय आं खिन्थु आङो हानाय नङा जानायाव लगाओ बा Boria, untuk Boria. Moodku nixnya hasilnya jadi berapa yang? Aku cuma waktu saya sih gua. Ya, susah lah. Nah. Anda itu tuh. Nó có người mong chứ làm nó phải mình chứ đặt đi bà sao vậy là cái bài cũng thằng nha 하나 있는 가는 있어도 되잖아요 하와다 하여 그냥 누군가 가방 너 나가 가봐 자냐 보고 mới là bà có mờ đông với mờ đông này này với mờ đông già lắm mới thay dợp ra sim dợp nên làm nó việc cái đâu nó đốn bố chứ nè đâu cái tài lục bút là bài chứ đứng nhà giá của nó hình bầu là làm bao nhiêu giá cứ lục là này đến đây cái sớm dầu giống người sống ra lưng xe ngựa là cái này lưng nama bे गोरान ओमफ्राय मुरि बियो नै नायनो हागोन खोथायाबो जानो हागौ नोंथांमोना नायनो हागोन नुखादोंना बेहाय नाय बे गोरानजों ओमफ्राय मुरिजोंल' बियो होनसै ayo बिदि जायो बिदि जायो नामा लागायबाय बा आसोल दिनै लागाय आसोल लागाय ओमफ्राय ना थ' गाइसमोन जोंना दा जायै दा जोबजोबनायनि लामायाव फैबाय दा जों जाखांजोब्बाय आरोना नै ओरैहाय आरो ओरैहाय जागासिनो दंबावो नै औ ओरैहाय नायनो मोनगोन आरो ओरैहाय जोंना दा जोबसिगोन आरोना मोनसेया जोब्बायानो ओरैहाय मोनसेया जोब्बायानो आरो ओरैहाय मोनसे फुल दंबावोमोन नै बियो मा गाइसमोन खोन्थानो जाबाय कमेन्ट खालामनानै जाबाय औ दे बेखौ नै खोन्थानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बेबो दंबावो नै हानाय नंला बेखौ लानानै थांसिगोन बेखौ लानानै औ बेग दंखायो नै बेगबो दं बिथिंहाय बेगबो दं आरो ओरैहाय जायै जोब्बाय आरो बैहाय हांगासिनो दंबावोमोन एसे गैखाला दा जों जानाय मानाय गासिबो जोबजोबबाय माथो खालामबाय थाबावनो भिडिअखौ बेवहायनो फोजोबनायनि माबा खालामबायमोन आरोना ना मा बुंनो गाइसमोन नंगौ दा भिडिअ बानायनायखौ जों बेहायनो फोजोबसिगोन आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय